morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ 3 कौटिनिबो बांसिन बेसेननि फेग्रा बेसादजों लोगोसे 7 हमजादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव फोसावदोंमोन दि मोनसे गोनांथार फेग्रा बेसाद बेरेखा अपारेशनाव आसाम पुलिसा 7 सन्देह गोनां ड्राग्स फालांगिगिरिफोरखौ हमनो हादों आरो काछार जिल्लायाव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 3 कौटि रांनिबो बांसिन बेसेननि बेसाद जब्द खालामनो हादों। सिलचर बाइपासआव मोनसे अपारेशन खालामनाय जादोंमोन जेराव 60 लाख रांनि 88 ग्राम हेर'इनजों लोगोसे 2 सुबुंखौ खानाय जादों। नैथि अपारेशना सनायाव जादोंमोन जायनि जाहोनाव 3 सन्देह गोनां सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन आरो 3 कौटि रांनि 9,000 जाभा टेब्लेटफोर बोखांनो हादोंमोन। सीएमआ मोनसे ससियेल मिडिया पस्टआव काछार पुलिसनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बेफोर अपारेशनफोरा फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै आसामनि सोलिबाय थानाय दावहा आरो रायजोआव फेग्रा मुवानि बेसादखौ होबथानो थाखाय रादाय होनायखौ दिन्थियो। नैथि खौराङावनो दङ काहिलिपारायाव बिहु फालिनाय समाव सेंग्राखौ बुथारदों। काहिलिपारायाव बिहु फालिथायनि समाव बुथारजानाय सेंग्राया काहिलिपारायाव फोरबोआरि बिहु फालिथायखौ गाज्रि खालामदों मानोना सासे लाइमोन आकाश चौधुरीखौ हराव काहिलिपारा पोस्ट अफिसनि साखाथियाव खास्रि बिस्रि बुथारनाय जादोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला आकाशआ लोगोफोरजों जौ लोंगासिनो दंमोन जेब्ला दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादों। थासारिया गोख्रैनो हिंसायाव महर लादोंमोन जायनि जाहोनाव बिथांनि अबथारारियै थैदोंमोन। बिथांनि दुखु मोननाय बिमाया न्याय बिदों, गावनि फिसाज्लाखौ खोमानांनायाव गोथौ दुखु फोरमायदों। जायगानि थागिरिफोरा सन्देह खालामदों दि बुथारनायखौ जाब्रबथाय महरै दिन्थिनाय जानो हागौ मानोना आकाशनि मोदोमाव नुनो मोननाय जखम दंमोन। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ हायेट देहा फाहामसालियाव दैथायहरो जेराव डक्टरफोरा बिथांनि थैनायखौ रोखा खालामो। भगदत्तपुर पुलिसआ बे जाथायाव 4 सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायथि होदों जाय बनजित राजबंशी, तपन मालिक आरो जियारुल आरी। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि जियारुल आरीआ गावनि बाहागो लाफानायनि सिमान लादों जाय नायबिजिरनायनि थाखाय गोनांथार सुलुं होदों। बबेखानि गुबुन 3 सन्देह गोनां सुबुंफोरा खारखोमानानै दं आरो नोगोर नाङैनो नागिरनाया सोलिगासिनो दं। बे सोमोनांथाव जाथाया सुबुं समाजखौ फोथायनो हायै खालामदों। थामथि खौराङावनो दङ आसाम केबिनेट मन्थ्रिया क'क्राझाराव गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकेल पर्सपेक्टिभ बेखेवदों। आसामनि मन्थ्रि इउ.जि. ब्रह्मआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सायाव बिजाब बेखेवदों। आसाम केबिनेट मन्थ्रि इउ.जि. ब्रह्मआ मावख'आरि महरै 15 जानुवारि खालि गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिलसफिकेल पर्सपेक्टिभ बिजाबखौ बेखेवबाय। क'क्राझार सोहोरनि बड'फा NWGWR आव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे मेलाव डक्टर अजित बर'आ लिरनाय बिजाबखौ बेखेवनाय जाबाय। बे हाबाफारियाव आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि सांग्रां ब्रह्म आरो बिबुंगोरा इन्दिरा बर'जों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मासिगिरि आरो बिजाब लिरगिरि डक्टर अजित बर'आबो नुजाथिदोंमोन। बे बिजाबा सासे धोरोमारि दैदेनगिरि आरो फोसाबगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौआरि फोरोंथाय आरो बिहोमाफोरनि सायाव नोजोर होयो, जाय ओनसोलनि समाजारि हारिमुआरि सिनायथिखौ महर होनायाव गोनां बिफाव लादोंमोन। मेलाव बिबुंथिगिरिफोरा इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौथिखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। 18 एप्रिल 1860 मायथाइयाव जोनोम मोननाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ सासे समाज आरो धोरोमारि फोसाबगिरि महरै गोसोखांनाय जायो। ब्रैथि खौराङावनो दङ हाथिखिरा सावस्रि मिरुआव नाइट गार्डनि गोथै देहा मोनदों, बुथारनायनि सन्देह। मोनसे दुखुनांथाव जाथायाव हाथिखिरानि सुबुं समाजखौ सोमावग्लुंदोंमन मानोना 14 जानुवारि खालि बिहु फोरबोनि समाव हाथिखिरा सुबुं सावस्रि मिरुआव सासे नाइट गार्डखौ सन्देह गोनां थासारियाव थैनाय मोनदोंमोन। बुथारजानाय सुबुंनि सिनायथिखौ 33 बोसोर बैसोनि प्रसेनजित आखुरा होनना मिथिनाय जादों, जाय पाथारकान्दिनि हाथिखिरानि 18थि साहा बागाननि थागिरिमोन। बिथांखौ सावस्रि मिरुनि सिथ्लायाव खर' आरो मोखाङाव गोब्राब जोखोम जानायजों लोगोसे थैजों बुंफबनाय मोननाय जादों। बिथांनि हेफाजाबगिरिफोर जाय ओंखाम जानो थाखाय बायजोआव ओंखारलांदोंमोन, बिथांनि जिउ गैयै गोथै सहखौ नागिरनो मोनफिनदोंमोन आरो थाबैनो जायगानि सुबुंफोरनो खौरां हरो, जाय पुलिसखौ सांग्रां खालामदोंमोन। पुलिसजों जागायजेननाय नायबिजिरनाया गाज्रि गेलेनायनि सुबुरुन होयो। गोथै सहनि साखाथियाव मोननाय गंनै लहानि रडआ मोनसे हिंसायारि गाग्लोबनायनि सन्देह सोमजिहोदों।
बिबानगिरिफोरा थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सहखौ श्रीभूमि मेडिकेल सेन्टाराव पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरो। बे जाथाया ओनसोलाव गिनाय आरो जेंना सोमजिहोदों। गुबैयै फोरबोनि बोथोरनि समाव पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं आरो जायगानि सुबुंफोरा बे केसनि गोख्रै सुस्रांनायनि मिजिं थिदों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।